DTIC हाफांबाय कबकजाक DTIC नि ककबरक बेदेक बिसिंथि खालायै सालुइनि सामुं वर्कशप ककबरक नथियै और बुहुम गोनां गोबांमा बर'फोरक ककबरक हामजानाय बर'फोरक ककबरक नथियै वानसुकनाय ककबरक नथियै इमां नुनाय जिनि दफा नुजार नुजुगु ककबरक सानाय रं ini थामसा खालायै साननै रमै कक सालायगोन गोबांमा मरक ककबरक सालायखा बेलाय खालाय आं बर'नो हामबाय जाफार अब सालनि सामुं सालनि वर्कशप बेलाय खालाय जिनि सामुंखौ नांनाय ककबरकनो बुस्थांगो लांनानै बागै और कक सालायफोरु कक आचायखा ककबरक ग्रामारनो तुइगो वानसुकना नांनाय आं बेलाय खालाय हामबाय जाफार और ककबरक नखरमानि बागै बेलाय खालाय हामबाय जाफार जिनि ककबरक सानाय दफा चुकु बर'फोरक नि वानसुकमा हानसा फाइसिं दङ आं मिया मुसाका कायसा कक बाक्सा नंगै कायसा आमजायनि कक ननो उलगै जत्त बर'फनि सुइमानि वो सफायो खासि रक बावहायनो सरा सेराबुन्दिनि सरापारा एरियानि कक सेआबो ककवानजि बावहायनो कानि गेथां एरिया नो नाम से बरफ ini ककवानजि कक न बरफ आसुगरा थैफायो आं वानसुक नायमानि जोंहा अमथिं खालायावै ताबु दफा चुकु जे दंनाय बर' रकनि सुइनाय खायनाय वानसुकनाय थानसा खालाय ककबरकनो बुसखांख्लांनानै हनै सुंवाय दांमा हाय खालायनो ताबु सामुं दां दंलाय माने अब जिनि ककबरक ककनो बुसखांख्लांनानै बागै बेलाय सामुं गाहाम ओ सालनि वर्कशप जे ककबरक सालायखा जे ककबरक आचायखा अरनि जे रेजुलेशन फिरि नाजागान पाइथागो फाइनाय रगो ओ रेजुलेशन ओ कक बथमारक जे नखरमानि अमनतिबो ताइबो जों सामुं तांलायनाय जब तनन आं हामबाय जाफारो तामुक नैबा बायथांनि नगो सामुं दंगो आमजाय हाकसाल नि बरफ फायै ककबरकनो सुइनाय खायनाय ककबरकनो तुइ वानसुकनाय थामसा खालायाव तुइ वानसुकमा सामुंनो वर्कशप फाइमानि बागै आनि बरम आनि हामजाकमा आनि बायथांनि अंगै ताइ DTIC अंगैबो बरमनो आं जाफारो ककबरक तैबो बरम बिसिं तुइ सामुं तांजाथं ताइ ककबरकनो तुइ जों सामुं तांलायनाय अब आइफाय आं दं अमनो आनि कक